Good morning logoफोर खुलुमबाय ya खुलुमबाय होनलाबा खुलुमबाय लोगोफोर लोगोफोर दिनैनि मैयानि आङो भिडिअखौ आपल'ड होनो हायाखैमोन लोगोफोर खामानिनि थाखाय आं हास्लाबाखैमोन खामानि मावनायखौनो एसे देखायसामसै होननानै नोंथांमोननो आङो शेयार खालामनो होननानै भिडिअ एसे खालामदोंमोन नालाय लोगोफोर बेनिखायनो आङो मैयानिखौबो दिनै एसे होफानानै मा होनो माबा नायदों आरोखि थ' बिदिब्ला आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायगोन होननानै मा होनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो होननानै आङो मिजिंथिबाय आरो नायनायजों लोगोसे आङो मैयानि भिडिअखौबो लोगोसे आपल'ड होफानो नागिरदों लोगोफोर दिनै नैबे जाहानिनाव आं अर्डार बानाय लेंफैदोंमोन नालाय बेयावनो आङो बानायहैनो थांनो नागिरदों लोगोफोर थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै सोलो लोगोफोर ओइ मावनो गोसो दंना गैया गथ'फोर फै मावजेनबाय लोगोफोर ओइ सिखारला बिसियाव थानोसै ना बाराय बयलार मासे मोनजासिगोन गाइसमोन जाग्राफ्रा नुबाय मादै लाबोदों कन्ट्रेक्टारि लावबाय गाइसमोन लावबाय नै बेदर जाग्राफ्रा गलाय मयमा दाउ गोदागासिनो खामला गावलायलायबायनो जिरायहांबो जिराय बेदरा होसनजेनबाय आलुजों गाइसमोन
फाइनालि गाइसमोन जोंना अरदाब बानायनाया जाबाय कमप्लिट। ओरैनो फिसासो बानायदों आरोखि आथाल उथाल बानायनोसै अरदाबनि माबाल' खालामबाय। बेखिनियानो आरो अरदाब दानाया हाबाय दा जादोंना जायाखै खोन्थाहरबानो जाबाय लोगोफ्रा। हाब्रुआ हायानो जावनो मामा नालाय ओंखायनो हाब्रुआ एसे नांबावगौना जोबाखिसै जाबाय गाइसमोन।